माने बीजेपी दोलोनिफ्राय जेनेबा जों रौता समस्तिखौ इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि को-इनचार्जमोन आरो जइन जाबाय दा जइन जोबथ' जायाखै जों जेनेबा जोङो सापर्ट खालामदों आरो जास्ट बाखिखिनि जइन जाबाय बाखिफ्रा सापर्ट खालामबाय दा नोंथांमोना बीजेपी दोलोनिफ्राय जि बानजाखौ सापर्ट खालामनो थाखाय दा सापर्टआ जादों मानि थाखाय आरो मा फोरमायनो सानदों एक्चुअलि जोङो बीजेपी हिसाबै जोङो रौता समस्तियाव जों गोबां नारा नाथा नाजादोंमोन जे जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां एक्टिभ वार्कार्सफोर दंमोन दा बे बिथांमोना जोंखौ लानानै आरो बिराद आसा दंमोन जे जोंनि रौता समस्तियाव सासे बीजेपी केन्डिडेट मोनगोन होननानै दा बे केन्डिडेटखौ मोनगोन होननानै जों गोबां नारा नाथा नाजाखांसेयावबो लास्ट मुहुर्तआव जितु फार्स्ट लिस्टआवथ' जोंनि बीजेपीनि लिस्टआ रौता समस्तियाव ओंखारनानै फैयासै जोङो आसा खालामदोंमोन जे जोंनि रौता समस्तियाव फार्स्ट लिस्टआवनो जोङो जोंनि बीजेपीनि केन्डिडेट डिक्लेयार जागोन होननानै ओमफ्राय बेयाव खिन्थु जों नुनो मोनासै नुनो मोनैनि कारनावनो जों गोबां सन्देह जाबाय जे बेयाव माबा मोनसे कनस्पिरेसि दं नामा होननानै दा बेखौ जोङो मिथिनो मोनबाय जे माखासे सिङाव कनस्पिरेसि जानायनि कारनावनो बे टिकेटआ जोंनि रौता समस्तियाव मोनैलाय दा जोङो जोंनि बिस्वनाथ हिसाबैल' नङा बियो जोङो रौतानि जेसेबांखिनि हाइकामान्डनि मानसिफोर दंमोन बिथांमोना जोंखौ कामान हरबाय जे जोंनि बीजेपी दोलोआ UPPL BPF हान्जाखौनो सापर्ट खालामनांगौ होननानै जोंखौ निर्देश हरनायलाय जों दिनै जोंनि बे जेसेबांखिनि जोंनि हालामाव प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल बिथांमोनजों जोङो जगाजग जालायनानै जोङो बिथांमोनखौ सापर्ट खालामनोसै होननानै जों थांखि लाबाय आरो माखासे जोंनि वार्कार्सफ्रा गोबां वार्कार्सफ्रा दिनैनि दिनाव BPF दोलोआवनो जयनिं जाबाय बेखिनि गोजोन्थों आसा होननानै बुङोब्ला जोङो गोबांखौनो बुंनांगोन मानोना जोंहा सिगां समाव जों जेब्ला बीजेपी खालामदोंमोन अब्ला जोङो बांद्रायखौ जों आसा खालामाखैमोन जे 30% बा 35 बेफोरबायदि पार्सेन्टखौ जों आसा खालामदोंमोन दा जों जिहेतु बीजेपी आरो BPFजों जयेन्टलि खामानि मावसिगोन अब्ला बिनि डाबल जानांसिगोन अब्ला जों 75 बा 80खौथ' जों आसा खालामनो हायो आरो जों बांद्रायखौ आसा खालामनानैबो लाब गैया जिहेतु जों लिगेल पार्सन हिसाबै जों बेखिनिखौ साननानै लायो आरो नोंथांमोना निलुत सरगियारिखौ जोंखारसिगोन नामा बेथ' बिदिनो बुंनांसिगोन जिहेतु UPPLनि केन्डिडेट हिसाबै जोंहा निलुत बिथाङा दंमोन दा बे बिथाङा दिनैनि दिनाव जों नुहुरनायाव जे बिथांमोननि रौता समस्तियाव गावसोरनि ओनसोलावनो गोबां सापर्टार्सफ्रा बीजेपी सापर्ट खालामदोंमोन दा बे बिथांमोना बिनि UPPLनिफ्रायनो गानानै BJP जादोंमोन आरो बे जयेन जाखांनानै दानिया केन्डिडेट मोनखाङैनिलाय बिनि उनाव फ्राय माने BPFआवनो फैनायलाय दा बिथांखौ जों आसा खालामनो हायो जे बिथाङा जेनसिगोन होननानै जों नुहुरनो मोन्दों आरोखि खैजनसो दिनैनि वार्कारफ्रा जयेन जादों बेयावथ' जोंना बिस्वनाथ हिसाबै जोंना गोबां वार्कार्सफोर दंमोन जों खमैबो 559 जनसो जोंना वार्कार्सफोर दंमोन दाखालिनि जों लिस्टआव ओमफ्राय बिनिनो दिनैनि दिनाव नैबे बियो सेलेक्टिभ प्राइमारि आरो ओरै नगदा पार्टनि माखासे दङ बेयाव गासै 84 जना दिनै जयनिं जाबाय आरो माखासे गोबां फैनांगौ दंमोन दा बिथांमोना बुंदों जे थांलाय फैलायनि खारनाव माने जोङो मोनसे जायगायावनो जयेन जाला जोङो सुबा जयनिं हाबाफारि दंखायो होननानै बुंनायलाय बिथांमोना बे सुबा जयनिं जासिगोन आरोखि बिटिआर गोदाननि गामि सोसनजानाय हिसाबै बेवहाय UPPLआ गोहोम खोलैगोन नामा बिदिथ' जोङो नुनो मोनाखै जिहेथु जोङो UPPLआ जे बे ओनसोलखौ सोसनदों होननानै जोंथ' बुंनो हाया मानोना बेयाव खामानि मावग्रा आरो बेखौ ओनसोलखौ सोसननायनि मेन खामानि मावग्रा हिसाबै जों BJP सरकारखौनो जों नुहुरनो मोन्दों जे जों बेनिखायनो जों BJPखौ सापर्ट खालामदोंमोन जे जोंहा आसा दंमोन आरो जे BJPआनो मोनफ्रोमबो बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांबोदों बे हिसाबैनो जों BJPखौ आसा खालामदोंमोन दा बे सोसननायावबो BJPनिनो गोबां बिहोमा दङ आरो जोंनि रायजो राजाफ्राबो गोजोननाय दङ मानोना बिथांमोना रायजो राजाफ्रानो दिनैनि दिनाव जोङो राजा लामा जथेदोंमोन सान्दुं अखा नेवसिनानै जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामदोंमोन बे डिमान्ड खालामनायनि उनाव जोङो BTR मोननो हानायाव साफ्रोमबो रायजो राजानि जिथु डिमान्ड बेखौ डिमान्डखौ मोननानै गोजोननाय दङ आरोखि